सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा दादागिरिफोर दङब्ला बराव बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि सोरबाफोर गुन्दागिरि दादागिरिफोर दङब्ला आरो हरावहाय बाइक सादावग्राफोर दङब्ला आंनियाव कुइसन सोंफैनो हागोन। बे बाथ्राखौ जोंहा इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनगोन रायजोफोर। बेजोंनो लोगोसे गोबां बाथ्रा बुंदों जे बिपिएफनि मावथिफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोसे दैदेनगिरिफोरनि बागै गोबां बाथ्रा बुंनानै जोंहा इउपिपिएलनि इएम फेरेंगा बसुमतारी सारा सब रायजोफोर बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना फुल जोबजासे नायग्रो आरो बिनि उनावसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे रन्जित बसुमतारी थामहिनबा फेरेंगा बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जोंनि बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय। स' नोंथांमोना खोनासंलांदो जा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंलांखो बे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होबाय आं। अबिसि सिलनि चिरां जिल्लानि आफादगिरि नोंथां हेमन्त बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा दैदेननायाव थांनाय 17 बोसोराव नैबे जोंनि निसिमा हालामाव गुबुन हालामनिफ्राय मोस्रोम मासेबो फैनो हायाखैमोन। फैनो हायैनि जाहोनानो जादों बे हालामखौ एनडिबि थानाय हालाम, आबसु सापर्ट गोनां हालाम आरो बे हालामनि मानसिफोरजों गोरोबनो रोङा होननानै जेम्स बसुमतारी, हाग्रामा महिलारी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि गेजेरावनि थाखाय बिथांमोना दिनै मेगन सादों। दिनै नोंथांमोननि सिगाङावनो बिथांमोना फैनानै बुंफैदों जेम्स बसुमतारीया फेरेंगाया बाहेरनिसो, हाग्रामायालाय बहानि जाखो? हाग्रामाया इसिंनि नामा? आं नोंखायनो बेवहाय सोरबा बिपिएफनि सुलुगिरिफोर दङब्ला आं खाथियाव फैनानै आंखौ सोंफैजानो लुबैदों। मा सोंनो लुबैदों सोंजानो लुबैदों। बेयाव जौ जोंनि बिमा बिफाफोर, बयनिबो बिमा बिफा, बिपिएफनिबो बिमा बिफा, इउपिपिएलनिबो बिमा बिफा, जोंनिनो बिमा बिफा बेवहाय दा दङ। सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा दादागिरिफोर दङब्ला बराव बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन। आं दाना कुइसन खालामनि, आं दाना बिपिएफखौ कुइसन खालामनि। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जों बर'खौ ख्रिस्टियान, बाथौ, ब्रह्म, सतसंगी, कृष्ण गुरु रानदोंमोन। ख्रिस्टानजों बाथौजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों ब्रह्मजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों सतसंगीजों कृष्ण गुरुजों थांलाय फैलाय जादोंमोन। आरो बे पलिटिक्सआव गेलेदोंमोन जेम्स बसुमतारीया। बिथाङा दिनै बाथौ मन्दिराव फैदों आं खोनादों। मानो फैदों? बाथौ फोथायारिफोरखौ, ब्रह्म फोथायारिफोरखौ ख्रिस्टियानफोरजों आलादा खालामनानै थांनाय 17 बोसोराव बिथाङा देरहाबोनायनि राजखान्थि खालामदोंमोन। जोंनि आगुनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ हिन्दुसो होननानै ख्रिस्टानफ्रा भट होनाङा होननानै बुंदोंमोन जेम्स बसुमतारी। आरो बेवहाय बिपिएफनि सोरबा गुन्दाफोर दङबा खोनासं, बर'आ बर'आनोखा। ख्रिस्टानबाबो बर', बाथौबाबो बर', ब्रह्मबाबो बर', सतसंगी कृष्ण गुरुबाबो बर'। जोंनि रावा बर', आंनि हारिमुआ बर', आंनि आसारखान्थिया बर', जोंनि नेमखान्थिया बर'। जोंनि इउपिपिएल दोलोआ बे खान्थिजों सोलियो। श्रद्धेय आइ मातृসকল, 365 দিনতে মেলা জুৱা দাদাগিৰি গুণ্ডাগিৰিৰে আমাক সিহঁতৰ ভৰিত তলিত ৰাখিছে। বিকল্প ৰাস্তাও নাছিল। ভয় ভাবুক কৰি আমাক দিন দুপৰতে ঘৰৰ ভিতৰত সোমাই থাকিবলৈ বাধ্য কৰাইছিল। কোনোবাই যদি বিপিএফৰ ভেকেন্সিত কিবা এটা কৈছিলে সিহঁতৰ ঘৰত গধূলি বেলাতে হুপাতৰা পঠিয়াই পেলাই মানুহক হাৰাশাস্তি কৰিছিল। এই কথাবোৰ আমি কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰো। जोंनि समाजाव
बर'आ दिनैसिम 7,000निख्रुइबो बांसिन बोसोर रायजो जाबोबाय। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बर' हारिया हाजार बोसोराव हाजार बार जोङो सुथुरजों दावहा नांबोदोंमोन। जेने अन्जलि दैमारिया सासे ख्रिस्टियान लिडार हिसाबै ख्रिस्टियानफोरखौ आलदा खालामनो हादों। जेराव जोंनि UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव धोरोम रानलाया खोरोम रानलाया जोङो जात पात रानलाया एसेनो मोनसे राजखान्थि हान्जा दादों। गासैबो फिसाफोरखौ खहा खालामनोसो, जोंनि माइनाव बिमाफोरखौ मोदैजों खदैजों खालामनोसो थांनाय समफोराव नोङो NDP दानानै सोरखौबा थुलुंगानानै जोंखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदोंमोन नामा? दिनै NDPनि मुं लानानै राजखान्थि हान्जा दानानै आरोबाव बर'फोरखौ बोखावहोनो नागिरदों। हाग्रामानि थुनज्लायनायाव बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। आरो दिनै हाग्रामाया बेहा जाथि गैया, जेमसा गावहा जाथि गैया, धोरोमबो गैया बिहा। बिसोरो गावनि उदैनि थाखाय, गावनि पावारनि थाखाय, गावनि सियारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ हमनानै हारिखौ फाननोबो हायो, जायखौ हाग्रामाया दिनै बानायदों। मानो बुंनो गोनां जादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव, बर' साहित्य सभानि दैदेननायाव गासै मोन 16 जेमसा फिसा होफैनो रोङै मासे दैसे दाउदैसो दाउदै गला। जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ बियो धोरोमनि मुङाव बाथौ ब्रह्म ख्रिस्टान हिन्दु बानायनानै साहानि बर', खोलानि बर', सानजानि बर', खोलानि बर' थांलाय फैलाय खालामनो हायै अबस्था खालामनानै हाग्रामायानो होन, जेमसानो होन, माफा सिखो बिसोरो फाखनाखौ अरथाबनानै बर' हारिखौ फोजोबनायनि माफा बर' बिथां आरो गायसनगिरि आफादगिरि UG ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोनिफ्राय क्लियार होदों, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। जोंनि बिमाखौ, जोंनि बिफाखौ हाग्रामार गुन्दागिरि, दादागिरि, अहंकार, अखैबलि 22 बोसोरनि हाग्रामानि जा गुन्दागिरि, दादागिरि मेगन जाखर खालामनानै मानसिफोरखौ सिगिनाय बिदि 22 बोसोर सोलिबोदोंमोन। डेम'क्रेसिखौ बिथाङा फल' खालामाखैमोन। बे गुन्दागिरि 22 बोसोर खालामबोनाया नै फैगौ 22 तारिखआव जोबगासिनो दङ। रायजो राजाफोर, हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन। आं नोंथांमोननो लिरनानै होयो, हाग्रामाया मोननैयावबो जेनगोन। बिथाङा ओरैबायदि जेनगोन, बिथाङा मालाबाबो रायजो राजानि सिगाङाव थांनो हानाय नङा। हाग्रामाखौ आं मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों। बेवहाय BPFनि सोरबा थाम्फैफोर दङबा खोनासं, BPFनि थाम्फैफोर दंबा खोनासं। माइक एसे भलिउम होनांगौ, थाम्फैफ्रा खोनाहैथों। आरो थाम्फै खोनाखांनायनि उनावसो सिगुना फैयो नालाय, सिगुननो खोन्थाहैथों। सिगुना सोर? जेम्स बसुमतारी सिगुन। थाम्फैफ्रा बहाय दङ? बुबुर बाबार। जेम्सआ नुहैथोंसै, खोनाहैथोंसै। आं कुइसन खालामनो नागिरदों हाग्रामाया सिखाव बायदि जानो हाबाय। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय, खोनाखाबाय। जोंहा हाग्रा बिफाननि EM फेरेंगा बसुमतारी सारनि बिबुंथि, लोगोसे रनजित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनानो मोनबाय। नाथाय आं बेखौसो बुंगोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, जोंहा सासे दैदेनगिरि, सासे EM निफ्राय बेफोरबायदि गुन्दा सोदोबा ओंखारथावा। आरो बेफोरबायदि गुन्दा सोदोबखौ बाहायनानै जोंनि बर' समाजनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय, ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरनि थाखाय मा मोजां बाथ्रा साननो हानो, नङा होनब्ला? सासे दैदेनगिरि, सासे EM निफ्राय बेफोरबायदि गुन्दा होननाय सोदोबा जुदि ओंखारोब्ला जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मा मोजां खामानि मावनो, मा मोजां बाथ्रा साननो हानो, नङा होनब्ला रायजोफोर? आरो बे जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गनायथाव नङा। आरो बे बाथ्राया सोंखारथाव होननानै आं सानो रायजोफोर। दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। मानोना बेवहाय भिडिअआ गोबां इम्परटेन्ट। आरो बे गुन्दा सोदोब ओंखारनाय बाथ्राया सासे EM निफ्राय ओंखारथावो ना ओंखारथावा, बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों जनायहर। मानोना नोंथांमोननि कमेन्टआ गोनांथार आंनि थाखाय। जेखौ आं बुजिनो हाया बेखौ आं नोंथांमोननिफ्राय बुजिनो हायो। अब्ला रायजोफोर,
दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।